बिबार लाइसिम जिहेथु जौसेयारि 1924निफ्राय 2024सिम। बिबार लाइसिनि दिनै 100 बोसोरारि सान फालिनाय, बे जोबोद गोजोनथाव आरो आंखौ दिनै बाहाय लेंहरनानै बेखेवनो जे खाबु होदों। 1924 मायथाइनिफ्राय जागायनानै 1937 मायथाइ बा 1920 मायथाइनिफ्राय 37 मायथाइसिम फ्राय 17 बोसोरखौ बर' थुनलाइनि जारिमिनाव बिबार मुगा होननाय जायो। मानो होनबा जुदिअ बियो फरमेलि 24आव पाब्लिस जादोंबाबो 1924, 20सोनिफ्रायनो बेनि माबाफ्रा जागायजेनदोंमोन एफा एनै रिटेन फर्माव, आर्टिकेल फर्मफ्राव। जियानो जा, बे 100 बोसोरनि जारिमिनाव जों गोबां बाथ्रा मिथिनो हायो। दिनै बर' थुनलाइ आफादा बिनि सानखौ फालिनायनि हाबाफारि हिसाबै अदालगुरि कलेजाव खुंफैदों आरो आङो जोबोद मोजां मोनदों। बिथांमोनखौ साबायखरबो होगोन आङो जे बे हाबाफारिखौ लाफैनायनि थाखाय। थांनाय बे माखासे मास मोननै मोनथामसो सिगांबो क'क्राझार कलेजाव बेखौ खुंनाय जादोंमोन आरो सावरायनायबो जादोंमोन। दा जाय सतिस चन्द्र बसुमतारी बिथाङा सुजुगिरिमोन, बेनि उनाव अलंबार मेगाजिन ओंखारदोंमोन लाइसि, बेनि सुजुगिरिया प्रमद चन्द्र ब्रह्म। बिथांमोना साफा साफा जोंनि बर' थुनलाइनि जारिमिनाव सान अखाफोर बायदि, जों बिसोरनिफ्रायनो सोलोंनो मोनदों। ओंखायनो जोङो दिनै बिबार लाइसिनि 100 बोसोरारि फालिनायजों लोगोसेनो बै बिथांमोनखौबो जोङो मान होनायजों जों फालिलांनांगोन, मुलुगखौ मिथिहोनांगोन, गोदान जेनेरेसनखौ मिथिहोनांगोन। दा जाय समाव बर' रावखौ रावबो राया, जाय समाव बर' रावा थैलांनायनि लामायाव आरो बै मानसिफ्रा सोरबा बेंगलि मिडियाम, सोरबा असमिया मिडियामाव फरायनांगोन, नाथाय बिसोरो सानदों मा, बर'आ बर' थुनलाइ थायाबा, बर' राव थायाबा जाथिया सेस थैलांगोन। बेबायदि हाबाफारि लानानै बिबार लाइसिखौ बिथांमोना दिरुनदों। दा जों जेसेबांखि मान होआ मानो जों थोजासे मान होनो हाया। जोङो जेब्लायबो रिनि जानानै थागोन बिथांमोननि आखायाव। गोदान जेनेरेसनफोरनि आङो दिनै बुंलांनो सानदों मा, जों एवार्ड मोनबाय, साहित्य एकादेमि एवार्ड मोनबाय, 8 सिडिउलाव फैयो बर' रावा, बे मानि थाखाय? बिबार लाइसिनि थाखाय। नाथाय थुनलाइनि मानदन्द'खौ जों जुदि फोजौलांनो हाया, बिथांमोना जे सिमां लानानै, थुनलाइयाबो सासे मानसिनि जिबन बादिनो जोनोम जायो, मोनसे देरो, उन्दै जायो, बिमा बिफाया जेखौ फोरोङो सोलोङो, देरनानै जों गावबा गाव जिबननि एम लायो आरो जोंखौ नाजायै नाजायै जानो नाजायै सोरबा जानो हाया, दस्रा लामा लायो। दा थुनलाइयाबो स्टेगनेन्ट जानो हाया जे बै समाव ओरै खालामदोंमोन होननानै जों बाहायनो थाबाय थानो हाया। ओंखायनो दिनै बर' राइटारफ्रा फकासखौ सोलायनांगौ जादों। जोंनि लिरनायनि जे थिम एबा कन्टेन्ट्सफोर एसे इउनिभार्सेल कन्टेन्ट्सआव शिफ्ट जानांगौ। जों खालि जोंनि हारिनि गेजेरावनो कनफाइन थाबाबो जानाय नङा। फारसेथिङै जों बर' राइटार इन आदार लेंगुवेज, बर' राइटार इन बर' लेंगुवेजल' जायालासिनो बर' राइटार इन आदार लेंगुवेज, बेनि गेजेराव प्रेमानन्द मोसाहारिखौ मख'जायो। हिस्ट्रिनि गोबां इंलिस राइटार, इंलिस बिजाब लिरबाय। बेनि अनगायैबो जोंहा बिनय ब्रह्म प्रिन्सिपाल बिथाङा असमिया आरो इंलिसावबो बिजाब लिरदों। बेबायदि माखासे राइटारफोर दं जोंनि गेजेराव, जों बेखौबो जानो हानांगोन। बेनिखायनो मोनसे जिनिसा मा जाहैबाय, नोंनि लिटारेचारखौ दा ट्रेन्सलेसन जागासिनो दं। 8 सिडिउलाव फैनाय लोगो लोगोनो मालाबा नों एवार्ड मोनहैगोन नोंनि राइटिंखौ ट्रेन्सलेसन खालाम, खिन्थु नोंना जुदि कन्टेन्टफ्रा इउनिभार्सेल नङा, अब्ला ट्रेन्सलेसननि उनाव बे आदार मोनहैनाय नङा। दा बे बिथिंखौ नायनानै जोङो स्टेन्डार्डखौबो डेभेलप खालामनांगौ। आं बेखौल' खावलायो।